सनाफोर मेंग्लिनानै थैसै आं नै मना माइ मिलाव हैनाया मनाखौनो जालदाब नेबाबो जि गोबाव जाबाय नालाय माइ मिलाव हैनाया थांनाय दाना मनाखौसो जालदाब लायफिनथारबायलां ओमफ्राय बिसोरबो दखान सिङाव सोनानै दोनदोंमोन माबाखौ आरो मनाखौ आंलाय सोरबा लांबायसो खोमा सानदोंमोन थालिर थाइसे थाइसे होबोबाय आं थालिर लादोंमोन आं बाय बाय होमबा थेंक इउ स माच सनाफोर बाय बाय सनाफोर नै आं थासुमलि रुदों ओमफ्राय थासुमलि मोनगौमानि आङो हाग्रा फुनसै उसुंनि नायलांबाय थादो होमबा सनाफोर दिनै माइ लामनाय फोराननाय दङ नै खननांगौ दं नै बै आब'मोननिसो न' खाथिनि हैनांगौसो नै नैबेखौ दाख्लै औ मैया मोना फुजोब्बाय आङो बेखौ फुखाना माइ आरि थिखोबाय ओमफ्राय दा नै ओरै दंबावोलाय हाग्रायानो बाया नै गुदु जानानै दं गुदु नै फिसाजोनि साइकेल गैला अबस्था आइदिस माबाया नै आथिङा नै एकदम माबासो सोरखारिसो आंना सोरखारि हाग्रा फुनसै दे सनाफोर केमेरायानो बहायबाबो थायासै मा जाखो बुजिनो मोनला आङो मा दाय जाखोथाय नै थिंसायोसो नै दोनबानो थिंसायो दाख्लै खेबसेहाय आइ बिजायं फिसायाना जसिनफ्लांदोंमोनलै बेयाव आं बावनो दोनसै सनाफोर दे उफाय नट जाबाय आं स्टेन्डबाबो खामानि गैला गथ'आ गासिनो आंहाबो दोनदोंमोन आग्रायानो दहाय माइ मिलाव लांखांबाय जि सानजौजासे 3.5 घन्टासो नेनानै फैनांदों आरो एकदम उफाय गैया
हाबायहाय सनाफोर हाबाय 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 सनाफोर हाबाय ओरै गैला नै ओरैहाय गैखाला आरो ओरै गैखाला ओमफ्राय नै ओरै स्रां फुजोबनो हाबाय आं दाखोरा गाबोन गारसै सोलाबला आङो स्टेनाबो जाया ओरै साफा माबाजोबनो हाबाय आरो ओमफ्राय ओरैबो फुजोबनो हाबाय सेस बे दाखोरखौ गाबोन गारसै दुगैनोसै आयौ सौदावलायसैमोन नै नायलाय नैबाव माबाखौ केमेरा नायै नायैनो ओरै सौदावसैमोन आरो जोलावदि जाबायलै केमेरामेन जानानै केमेरामेन फकास करो होननायसो जाबाय दुगैथारसै जोब्बाय सनाफोर आरो ओरै प्लास्टिक खनबावनांगौसो दंहाय बे न' खाथिनिसोना मा होनो नैबेयो हैनांगौ बे आब'मोननिसो हैखाथारसै आं ओमफ्राय दुगैफैसै हैखानानै हमना लांसै ओइ दुगैखानांगौ ओंखायनो बुरला जारलाबाबो लाबाय आं माबानि हाद्रि नांजोबनाय दा दुगैखांनानै आरो बामखांना हैनो हानाय नङाना ओंखायनो माबाबाय मैला मैथाबाबो लाबाय ओइ खाथियावनो बारा गोजान नङा दख'नायाबो गुबावसैलै थानाव थानसो जारलाथार बारस'नोसै आं ओइ सेन्देल गाननायाव अयबास गैयाहाय आंहा खामानि मावनायाव सेन्देल गानबाथाय सौथुयोसो गोलोमदैया माबायाव हाबथारसै मा होनो मेगनाव मानो फैफागोन नोंहालाय जोमाव गैला दाना दे ओइ आब' आब' ओइ मारा दंना नै माबाया गेटआ बन्द'सो क्या करे दाटखाया ना देखा है सुना है आयु दख'नाया गबायसो आयु आसा नों लांदो सुना नों लांदो जारलासै दख'नि गुलाजोब्बाय मामिनो खिन्थादो आजादे नोंहाबो फैफाथारनांगौ जाहैबाय आरोना आयु फैदो आबा नै जोमाव फैदो दुगैनोसै आङो एबार गैला सान हाबखाथारबाय आरो सानाबो फैद' आबा फैद' गावहासो सिगां जेरावखि थाङा लानजायखौनो नागारा थांहोनबो नागिरा स्कुटियाव गावसो गाखोग्रोग्रा जाबावबायसो बियो खोमायाव हमनानै बोख्लायबाबो माबाखौ बेटारियाव गाखोदोंबा बेटारि ड्राइभारखौ अरहां माहां खालामो लांनायनि ओंखारलै लामाया मा डिस्टार्ब फैद' न'आव फै न'आव दिदिमोनहा मासि गोबाव जाहैखो दाबो फैदिया आं दुगैसै सनाफोर दे बाय बाय थेंक इउ स' माच सनाफोर प्लिज आंखौ सापर्ट होग्राफोर बाय बाय